दा जोंनि नैबे काथेड्रेल पेरिस क्राइस्ट लाइट अफ द वर्ल्ड होननानै बुङो दा बियो फैयै फैयै 25 बोसोराव सफैबाय दा बेनिखायनो मैया पेरिस हाबा खुम जोंनिया पेरिस जुबली इनग्रेशन खालामबाय दा बेनिखायनो मोनफ्रोमबो मण्डलनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैबाय आरो दिनै नैथि सान दा बेवहाय जोंनि मानगोनां बिशप थमास फुलफुलिल जोंनि बङाइगाव डायसेसनिफ्राय बियो सफैनो हाबाय आरो बेजों लोगोसे माखासे फादारफोरबो दंबावो बिसोरबो सफैबाय दा जोङो दिनै नै बिथोनखौ मोननानै जोबोद खुसि जायो जोबोद रंजायो मानो होननानै बुङोब्ला जों गासिबो जोंनि बे पेरिसनि सुबुंफ्रा ज' फैनानैहाय जोंनि खौसेथि आरो जोंनि मोनसे न'खरसे बादिखौ जोङो देखायनो हाबाय आरो बेजों लोगोसे जों रंजायो खुसि जायो आरो जोङो बे जुबिलिखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय बे फैगोन मा होनो बेखौहाय अक्ट'बरसिम 1 बोसोर जुबिलि इयार होननानै साननानै लाबाय आरो बेहाय जोङो गोबां खामानिफोरखौ मावनो हाबाय आरो गोबां डेभेलपमेन्टखौ खालामनो हाबाय आरो बेजों लोगोसे नैबे फैगोन बोसोरफ्रावबो जाहाथे जोङो मोजाङै मोजां खालामलांनो हायो दा बेखौ आं मिजिंथिबाय आरो आं बे फंनैसोखौ बुंनानैहाय आं बेनो फोजोबनाय जाबाय बयनिसिमबो खेबसेबाव खुलुमबाय।